गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ धन्यबाद जासिबाय। दिनै जोंनि बिपिएफ दोलो हाग्रामा सार दैदेननायनि दोलोनि थाखाय जोबोद गाहाम बा जोबोद गोजोन दिन बोथोर होनांगौ। जिहेतु जोंनि दिनै जोंहा मा होनो बेखौ दानि फुजा जाबाय थानाय सोलिबाय थानाय शिबरात्रि, बे शिबरात्रिनि गोथार दिनाव गोथार सानाव बेखौ लोब्बा लानानै दिनै जोंहा शान्तिनगर नैबे 1 नम्बर 2 नम्बर आरो सानैसो 3 नम्बरनिबो दङ आरो नैबे दुर्गा मन्दिर प्रांगनाव दिनै मोनसे जयनिं प्रग्राम जादों। आरो बे जयनिं प्रग्रामावनो जोंहा गोबांथार बिजेपिनि सापर्टार जोंना नैबे फंबाय बिजय सरकार फंबाय लिडआवनो जों दिनै बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो हादों। जोंना बिजय कुमार सरकार फंबाया दिनै जोंखौ लानानै बेहाय गोबांथार खमावबो 25निफ्राय 30 जनसो जादों दिनै आरो गोबांथार दंबावो जाबावगोन। बिथाङा दिनै जोंनि दोलोआवबो जइन जाफैबाय आरो बे बिथांनि दोलोखौ जों दिनै बिपिएफ दोलोआव वेलकाम खालामबाय। औ बेफोरबायदि साइनखौ नुयोब्ला, बेफोरबायदि चिन्हखौ नुयोब्ला निस्सय जोंनि बिपिएफ दोलोआ फैगौ बिसायख'थि 2024नि लकसभा बिसायख'थियाव जों आरामैनो जयजुक्त जालांगोन, बेहा निश्चित जाखाबाय जोंनि थाखाय। बाहाय जों मोनसे जोंना रेजिस्टार पलिटिकेल पार्टि, बाहाय गोबाङानो टिकेट बिनो हागौ, मानो बेल' आरो बेनि अनगायै दस्रायाबो बिनो हागौ टिकेटआव। दा होग्रायाथ' जोंना जोंनि मानगोनां सार हाग्रामा महिलारि, जिहेथु जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि, बिथाङा सोरनो होयो सोरनो होआ बिथांनिसो खोथा। खिन्थु जोङो कर्मकर्ता जानानै जों मावबाय थागोन आरो जायखौनो होयो जोङो बे केन्डिडेटखौ जों जग्जित खालामगोन, बे जोंनि थाखाय एकदम थिरांथा लाखाबाय आरो जों।